खुलुमबाय मानगोनां रायजो राजा आफा नोंथांमोन लोगोसे आंनि जिबि ब्लग फेमिलि नोंथांमोन। हाग्रामा महिलारि बिथां सारा गोख्रों रावजों बुंखाबाय जे इउपिपिएल खौ नागारोब्लासो बिथांमोना बिजेपिजों एलायन्सआव थागोन। इउपिपिएल खौ खुनु प्रकारै लाफानाय गैया, बिथांमोना गोदाव सोराव जाबाय आरो जोबबायबो, बेखौ बयबो मिथिखागौ। इउपिपिएलआ बिजेपिजों एलायन्सआव सिगाङाव दंमोन। ट्रिपल इन्जिन होनलायामोनब्ला सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो बिटिसिआवबो। दा हाग्रामा महिलारि बिथां सारा स्पष्ट होनखाबाय इउपिपिएल खौ गारग्रोदो, बेनि उनाव एलायन्स जागोन एनडिए। दा बिथांमोनखौ मानो गारनांगौ बिनि सोमोन्दै आङो सावरायनो थांगासिनो दं। बेजों लोगोसे मोनसे खोथाया ओरैबायदि, बिपिएफआथ' एबसुलेट मेजरिटिखा, हारसिंबाबो सरकार दानो हायो, नाथाय सनमान होनानै जायफोर सेन्ट्रेलाव दं स्टेटआव दं बेजों माखासे बुजाबुजि जायो नामा, बे खोथाया फैदों। आरो बेजों लोगोसे गोमानाय माखासे पावार डिपार्टमेन्ट आरो गोदोनि बादि स्टेटास मर्यादा बेखौ मोनफिननांगौ। जानला मोनला पावारखौ जानला मोनला सिगांनि 5 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय सरकाराव सालायनाय बायदि जानला मोनला पावार स्टेटासखौ नाङा होननानै बिथां हाग्रामा महिलारि सारा अलरेडि बुंखाबाय। थ' अब्ला दिनै बिनि सोमोन्दै नोंथांमोनजों बयजोंबो सावरायनोसै। हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं। क्लियार जाबाय, इउपिपिएलआ गोदोबाय, इउपिपिएल खौ खुनु लाला, खुनु स्टेट खुनु सेन्ट्रेल बे ट्रिपल इन्जिन होनलायलायनाय बिथांमोना जेनखाबाय नालाय, बिथांमोनाथ' बिराद खम बिबांनि सिट देरहानो हादों, जोबोद लासिंसिं बाथ्रा। पावाराव थानाय दोलोआनो बेबादि जायोब्ला मानो जादों बेखौथ' दिनैनि समाव बुंनांगौ गैला, रायजो राजायानो मिथिखागौ आरो बिथांमोनखौ बिदाय होबाय आरो बिथांमोना सिखांनो हाला। आरो बेनिफ्राय जायफोरनाखि बिथांमोना एनडिएआव दंमोन, बिजेपिजों एलायन्सआव दंमोन, बेखौ टटेलि हाग्रामा महिलारि सारा गारनो थिनबाय। इउपिपिएल खौ गारग्लोयोबासो बुजाबुजिनि गेजेरजों बिजेपिजों माबा मोनसे जागोन। आरो जाय डिपार्टमेन्ट्सफोरखौ प्रमद बर' बिथाङा डिसिनो मावदो होननानै सुपारभाइज खालामनो थाखाय हरफिनजोबदोंमोन, बे डिपार्टमेन्ट्सफोरखौ बिटिसिआ गावनि कन्ट्रलाव लाबोफिननांगौ। सिगाङाव केबिनेट रेंकनि जेनोखि स्टेटास आरो मिनिस्टार अफ आसामनि जे स्टेटास, बेफोर स्टेटासा फैजोबफिननांगौ। जानला मोनला प्रमद बर' सालायनाय सरकारनि बादि जानला मोनलाबो जाया। पावारा फैनांगौ, अधिकारफ्रा फैनांगौ, प्रिभिलेजफ्रा फैनांगौ, अब्लासो रायजो राजाफ्राबो गोजोनगोन, हाग्रामा महिलारि साराबो गोजोनगोन। बे स्पष्ट खोथाखा। दिनैनि थारिखआव इउपिपिएल खौ रायजो राजायाल' नङा, रायजो राजायाथ' गारखाबाय, लिडारफ्राबो फुरा गारबाय। दा अब्ला खुनु प्रकारे इउपिपिएल राजनितिक दलक रेजेक्ट करेছে। ইয়াৰ কাৰণটো হ'ল प्रमद बर' डाঙৰীয়াৰ नेतृत्वত जितु इउपिपिएल दल आरो যোৱা 5 বছৰত जितु बिटिआर सरकार এইটো স্মুথলি ৰান কৰিব পৰা নাই, পাব্লিকক সুখী কৰিব পৰা নাই, পাব্লিকক শান্তিৰ ৰাখিব পৰা নাই। ৰাইজে আশা কৰা মতে, ৰাইজে অনুভৱ কৰা মতে प्रमद बर' डाঙৰীয়া নিজৰ শাসনকালত কাম কৰিব পৰা নাই। এই কাৰণে সকলো ৰাইজ সকলো নেতাই আজিৰ তাৰিখত ইউপিপিএল দলক বিদায় দিছে তথা रेजेक्ट কৰিছে। बेनो रायजो राजाफोर, नोंथांमोना मा सानो? ना दासिमबो नोंथांमोना गोसो दंबावो नामा? बिथांमोना जेनदोंथाय जेनदों, ओरैबादि गाज्रि रोखोमै जेनदों आरो बिथांमोना ओरैबादि इउजि ब्रह्म सारनि खोथाखौ गोसोखाङोब्ला रायजो राजाफ्रा बिराद बिग्रायो दाबो। अरुणोदय स्किमखौ रावनोबो होनो मोना इउपिपिएल नि अनगायै। बे मोनसे गभर्नमेन्ट सरकार थानाय समाव आसनि फैनायखौबो रायजो राजा बयबो मोननांगौआ पार्टी हिसाब लायो। बेफोरनि जानाखि दुखु खस्थ' मोननाय रायजो राजाफोर, बेखौ दाख्लै बिटिसि इलेक्शननि गेजेरजों रायजो राजाफ्रा खिथेर होखानानै स्रां मोनजोब्बाय।
मोजां मोनथारबाय बिसिनि खुगायावल' गोदै गोदै थगायनाय, जेबो मावनो हायै मावैखौनो मावदों होनलाबायनाय। है बाखाजोबथारबायमोनलै गासिबो रायजो राजाफ्रा। आंथ' पार्सनेलि माला बे प्रमद बर' बिथांनि फरेननिफ्राय लेबार लाबोनानै मावहोग्रा लकेलनिखौ जाहोयै, खुगायावल' गोदै गोदै माला जोबबावोब्रा, टाइमा थाब थाब गिदिंनानै माला जोबबावोसो नंबाय थाखाथारोमोन आं। बिराद सुखि मोनबायलै जों, प्रमद बर' बिथांनि सासन खालामनाया जोब्बाय, बिराद मोजां मोनबाय। प्रमद बर' ডাঙৰীয়ার শাসন শেষ হৈ গ'ল আজিৰ তাৰিখত ক'ব গ'লে নহয়, সঁচা সঁচিকে শেষ হৈ গ'ল। এই কাৰণে আমি বহুত সুখী, বিৰাট শান্তি मोनबाय जों। তেখেতৰ কথা বাপৰে, এইটো হ'ল উন্নয়ন, এইটো হ'ল ট্ৰেন্সমিশ্যন, নাই ৰাস্তাই নাই, ৰাস্তাৰ গাঁৱত যোৱা ৰাস্তাত বালু পাথৰ তেখেতসকলে দিব পৰা নাই, বা ব্লেক টকিং ৰাস্তাই হোৱা নাই। ছ'চিয়েল মিডিয়াত আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে ৰাইজসকল, কোনো দিন উন্নয়নৰ কাম প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ শাসন কালত হোৱা নাই। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া নিজৰ শাসন কালত যিকোনো ঠাইত অকল এটা দুইটা তিনিটা নহয় দেই, কোনো गेस्ट हाउस बनाबो पारा नाय, दिन्थिनो हायाखै बिथाङा। रिकुवेस्ट खालामदोंमोन, हायाखै, हाग्राबो नंखाया बियो। दा बेनो रायजो राजाफ्रा मा सानो कमेन्टनि गेजेरजों जोबोद फोरमाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।